Hi guys, this is Bodoland. Welcome back to the channel, guys. Boy ko bang ni channel borai guys. So guys, video ko bara time pass kalama labani start kalam dini. So guys, dinini video a Boxcutter and kickni sayau sauraigan eba railagan जों guys. So guys, सिगांग्रो Boxcutter kickखौ नायग्रोना लाग्रोदो नोंथांमोना. Bener guys, Boxcutter kickआ बे भिडिअनि गेजेरजों आरो सुरां एक्टरनि Boxcutter kick मिस्टेकनि सायाव एसे नाफानो सानबाय आं guys. So guys, नोंथांमोना बयबो नुखाबाय जानांगौ आरो बयबो सिनायो. So guys, बे आदा सुरांनि Boxcutter kick बारनाय क्लिपखौ आं एसे स्क्रिनाव देखायनाय जाबाय guys. आदा सुरांनि Boxcutter kick होनायाव आं मोनसेल' मिस्टेक नुनो मोनदों guys. लेन्डिंआव बारा फकास खालामनो रोङाखै. जेरै राइट लेगजों लेन्डिं जानानै लेफ्ट लेगखौ किक खालामनांगौ जायो. जेरै हकिखौ एप्लाइ खालामबानो आदा सुरांनि Boxcutter kickआ पारफेक्ट जाबायमोन आरोना guys. So guys, बयबो आदा सुरांखौ मिथिखायो आरोना शुटिं खालामनायावहाय बिराद बेस्ट प्रेक्टिसनि थाखाय एक्सट्रा टाइम मोना. So guys, आदा सुरांआ आंनि थाखाय बेस्ट. नोंसोर आदा सुरांखौ सोर फेभरेट सानो बयबो कमेन्ट खालामदो guys. So guys, जों Boxcutter kickखौ होनोब्ला एबा कमप्लिट खालामनोब्ला जों सिगांग्रो कट फ्लिपखौ इजि खालामनानै लाग्रोनांगोन जों guys. Boxcutter kickआबो इजिसो. जोङो कट फ्लिपखौ एसे ओभार ट्विस्ट खालामनानै राइट लेगजों लेन्डिं जानानै लेफ्ट लेगखौहाय किक खालामनांगौ जायो. जेरै स्पिनिं हुक किक. आरो guys, नोंसोरो फुल हाइखौ होखायोबा रासिन साबसिनसो जाबावगोन. So guys, hook kickआ जोबोर इम्पोर्टेन्ट आरोना guys Boxcutter kickआव. नोंसोरबो सोरबा हाखायो जानांगौ guys Boxcutter kickखौ. So guys, नुनायाव एबा बुंनायाव गासैबो इजियानो, गासैबो प्रेक्टिसनि सायावसो guys. नोंसोरबो थाबैनो हागोन guys. प्रेक्टिस खालामबाय था अरायबो. All the best guys. भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय thank you guys. नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन थाबैनो guys. Bye bye.